friends, welcome back to my second channel. Dayo जोङो माने बेरायनो थांगासिनो आरोना guys मोननैथिं लोगोफोराबो पुराय नै ओमफ्राय दायो साइकेल सालायनानै थांगासिनो आरोना guys मोन बहा थानाय जायो मोनथिया ओमफ्राय नायलांबाय थादों होनबा guys मोन भिडिअखौ ना ओमफ्राय लोगो सानैसो फैनो दंबावोमोन नाथाय इसोर फैयासै आरोना guys मोन बिसोरबो बेलेग जायगायाव बेरायनो थांबाय आरोना ओमफ्राय माने मा बुंनो आरो साथामानो बेरायफैबाय आरोना ओमफ्राय नायलांबाय थादों होनबा guys मोन oh my god ओमफ्राय लामा खिलांबाय थादों आरोना guys मोन मालाया मा बुङो आं मोनथिया आरोना बेफोरखौ ओमफ्राय नायलांबाय थादों होनबा guys मोन भिडिअखौ आरोना जोबजासिम guys जोङो दायो मस्त' गिदिर इन्डास्ट्रियाव मोनफैबाय नै दासो नै केसारनियाव मोनफैबाय आरोना अन्थाइ सिनखावनाय जायो इयाव ओमफ्राय guys दासो इयाव मोनफैदों ओमफ्राय जों दा ब्रिजाव थांगोन आरोना ब्रिजनिफ्राय जोङो बहा थांनाय जायो मोनथिया ओमफ्राय एसे बागानाव थांनाय जायो मोनथिया आरोना ओमफ्राय बागानाव थांनाय होनबा जोंहा मैदेर नागिरदों आरोना मैदेर ओमफ्राय नायलांबाय थादों होनबा मानालि सानालि थांनो हागोन जानो हानाय आरोना गोजांदोबो मा खालामनो आरो होमब्ला गावनि बोथोर नायनो हागोन पुरा बोथोरानो लोगोफोरा साइकेल सालायगासिनो लामा थांगासिनो आरोना guys मोन आंनि भइसखौ खोनादोंना खोनायाखै कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय guys मोन खारन आंनाथ' ब्लुटुथ जेबोआनो गैया माने बुंनो थांबाथाय ओमफ्राय नायलांबाय थादों होमबा guys दायो फाइनालि जोङो ब्रिजखौ मोनबाय आरोना बेखौ बुङो ननाय ब्रिज ओमफ्राय नायलांदो नै दैसाखौ नै दैसा बेनो दैसा आरोना नैबे जोंना पुरानि ब्रिजमोन आरोना ओमफ्राय बे सिगां दिननि ब्रिजमोन बहुत बोसोर जाबाय इयो माने जों जिथिया जोनोमानो जायाखैमोन माने बे टाइमनि माबा ब्रिज इयो नैबे लहानि आरोना बे ओमफ्राय मस्त' गोलाव आरोना ब्रिजआबो दायो जोङो माने दाबसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोनखौ दिन्थिनो सेस्था खालामगोन ओमफ्राय बे जायगाखौ नायलांबाय थादों होनबा बहुत मोजां आरोना बे जायगाया ओमफ्राय बहुत मानसि फट' बहुत फेमास आरोना बे जायगाया जोंनि बेयावनो दोङो माने जोंनि खाथियावनो ओमफ्राय नायलांबाय थादों होनबा गाइस मोनहैसिगोनानो जोङो दसे उनाव बे जाबाय जोंना भुटियासां मा होनना बुङो बेखौ साहा बागिसा माने बे जाबाय भुटियासां बागान आरोना साब्लाय बागान मस्त' गुवार आरोना एसेबां मस्त' गुवार दङ मैदेर सैदेर थायो आरोना बे बागानावहाय लामा जिङावनो ओमफ्राय नायलांबाय थादों गाइस भिडिअखौ बेनो जाहैबाय भुटियासां माने भुटियासां मा होनना बुङो बेखौ साब्लाय बागान जोंथिंबो नैबे गेट आरम्भनि आरोना जों हाबबावबाय ओमफ्राय सुरुवात होनना बुंनांगोन आरोना गाइसमोन ओमफ्राय जों हाबबोबाय आरोना ओमफ्राय जायगाखौ नुनो मोनसिगोन गाइसमोन नायलांबाय थादों फाइनालि जोङो दायो मोनफैबाय आरोना नै दा बेनो आरोना जायगाया पुरा फट' सट' लानो बरिया जायो आरोना बे जायगाखौ नायना लानो हागोन जे मोजांखा नै इथिंबो माने दंफाङानो दंफां इथिंजाय पुरा दंफाङानो दंफां आरोना गाइसमोन नायना लानो हागोन नै पुरा दंफाङानो दंफां बरिया नुयो आरोना इयाव ओमफ्राय इयाव बहुत मानसि माने भिडिअ शुट खालामना लांदो आरोना इयाव ओमफ्राय बहुत मानसि एलबाम बनायनो फैयो भिडिअ बनायो इयावनो ओमफ्राय बरिया नाङो आरोना सिनारि बहुत जायगाखौ माने बरिया मोजां नाङो आरोना गाइसमोन ओमफ्राय फट' सट' लानोबो बरिया नाङो आरोना इयाव गाइसमोन ओमफ्राय दायो जोङो माने इयावनो नोंथांमोनखौ दिन्थिनो फैबाय आरोना बे जायगाखौनो ओमफ्राय बहुत फेमास आरोना बे जायगाया फट' मोननैसो लानि गाइस दायो गाइस फाइनालि फट' सट' लाखांबाय फट'निफ्राय दायो बहा थांनाय जायो इथिंनो बहाबा थांसै आरोना ओमफ्राय नायलांबाय थादों होनबा
जोंथ' मा होनो जोंथ' मैदेर नायनो होननानै फैयाखैमोन जोङो माने एरनो बेरायनो फैदोंमोन आरोना दायो फाइनालि जोङो मैदेर नायनो नुफैबाय आरोना मैदेर जागायाव मोनफैबाय जों गाइसमोन आं बुंदोंमोन ना नोंथांमोनखौ बागानाव माने मैदेर थायो होननानै ओमफ्राय नायलांबाय थादों होनबा गाइसमोन मैदेर दंसोयो बागानाव हाय थिदों बागानाव हाय निखिनाव थिंजाय थलायथ' खाथियाव नायना फैनि माहाय गाइस मैदेरा हाय नुहुरदों ना नुहुराखै ओमफ्राय मोजां नुवा जानो हानाय दै केमेराया माने ओमफ्राय एसे माने गुमला गुमलि खालामदोंथ' बोथोरा एसे हामा नालाय बेनिखायनो मोजां नुवा जानो हानाय ओमफ्राय गाइस नायलांबाय थादों होमबा नोंथांमोना नै गाइस मैदेर नै नुदों ना जुम खालामबा गावोलै गाइस खाथियावनो दङ खिन्थु हाथिया नै मैदेरा नै माबा माबि सेफायसोदों थ' गाइस इसोरो माने जेबो मोनजायाबो मायाबो बिदिनो बागानफोरावनो जि दंफां लाइफां बिलाइ माबा माबि जि मोनजायो बेखौनो जायो आरोना गाइसमोन ओमफ्राय मोनाबाथाय जोंनिथिंजाय थांगोन आरोना गाइसमोन ओमफ्राय जोंनिथिंजाय माने दाथ' माइ सायबो गैला मा जायो आरो इथि थांबाबो इथि होखारजायो इथि थांबाबो इथि होखारजायो बेनिखायनो बिसोर बागानाव दङ आरोना मासेयानो इथिं थाफैबाय होद मा मैया गाबखोलै बिलाय मानसियानो बिदि गाबनो हायो नामा नै गाइस पुरा सिगांथिं थांबाय हादों ना नै थांगासिनो गाइस बारगासिनो नै इथिं नै नैबे नै बारगासिनो गाइस नालाय नै फिसाबो दङ नै नालाय नै फिसा दङ फिसाबो दङ माथो बेनि उनाव थालांदो नै पुरा मैदेरानो मैदेर इथिं जोंथिं फिसा मासेया इथिंसो फैबाय आरोमोन माथो बिमायानो इथिं गिदिंदो नैलाय नै मासेया नै इथिं फैदो नै फैदो नै इथिंसो फैबाय आरो नालाय नै ओइ नै मैदेरा नै गाइस नै लामा फैदोंमोनलै गाइस बेनिखायनो जों इथिं फैबाय इथिं फैबाय थादोलै गाइस नै फैबाय थादो गाइस नै नोंसोर जोंथिं नै बाइकगासिनो नैलाय खाथियावनो दंमारोलै जों दंफां बिलाइ जागासिनो गाइस दंफां बिलाइ दायोथ' जोङो नोंथांमोनाथ' मैदेर सैदेर नुखाबाय जानांगौ ओमफ्राय दायो जोङो मैदेर सैदेर दिन्थिखांबाय ओमफ्राय दायो जों दा न'आव थांसै आरो नायलांबाय थादों होनबा दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन ओमफ्राय भिडिअखौ जुदि मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो ना गाइसमोन बाय